थांनाय एमपि इलेक्शनाव दिलीप शइकियामोन बायदिनो जोंनि बर'फ्रानो भट बिना होदोंमोन आरो जोंनि बर'फ्रानो भट होनानै देरहादोंमोन दा जायफोरा भट बिना होदोंमोन दा बिसोरनिसिम मोनसे सोंखारिबाय थानायखौ नुना मोन्दों आरो जेन बिसोरबायदि मानसिनो मानो भट बिना होनांगौ होननानै दा स्टेट लेभेलनि बिजेपि पार्टिनि बाथ्राफोरखौ खोनासंबाथ' एसे एन्टि बर' सेन्टिमेन्ट गोनां बायदि नुमा आरो दा बर'फोरनि भटजों देरहानानैनो जुदि बर'फोरखौ बेबायदि बाथ्रा बुंबाथ' बाथ्राया एसे सिरियासलि साननांगौखा खिन्थु बाथ्राया नेशनेल पार्टि हिसाबै बिजेपि पार्टि थानायावनो जोंनि बर'फोरा जथेस्थ' एकर्ड बा एग्रिमेन्टफोरखौ मोननो हादोंमोन आरो बिजेपि पार्टियानो जथेस्थ' जोंनि बर'फोरखौ अनहरनायखौ जों नुदोंमोन आरो दा बेखायनो नेशनेल पार्टि हिसाबै दिल्लीयाव बिजेपि पार्टि बा नरेन्द्र मदियानो थाबाय थाथों होननानै एमपि इलेक्सननि थाखाय भट बिना होनाय जादोंमोन आरो मानो होनब्ला एमपिफोरजोंसो सासे पिएमआ सायख'जायो आरो बेखायनो भट बिना होनाय जादोंमोन नाथाय एमसिएलए इलेक्सना एसे गुबुन बिटिसिआव जों बर'फोरनि थाखाय एमसिएलए इलेक्सना इम्परटेन्टसिन मानो होनब्ला बे एमसिएलए इलेक्सनाव जायनि पार्टिया देरहानानै सरकार दायो दा बिसोरनो जोंनि बिटिसिखौ गोसोबायदि सलायनो हायो आरो बेखायनो जेन बेवहाय जेबो गड़बड़ जाया जुदि गड़बड़ जायोब्ला जों इसिंनिफ्रायनो माने जाख्ल' जागोन आरो सिं सिं धंस' खालामजागोन आरो बेखायनो गुबुन इलेक्सनफोरनिख्रुइ बे मोनसे एमसिएलएनि इलेक्सना जोंनि बर'फोरनि थाखाय इम्परटेन्टसिन दा बेवहाय माने रावबो बिदि जेबो बेले बेजे सानलायनाङा जालायनाङा जायखिजाया जोंनि रिजनेल पार्टि जेरै इउपिपिएल बा बिपिएफ बा गोदानै जाजानाय जेरै एपिबि बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसेया पावाराव फैबानो जोंनि बर'फोरनि थाखाय माने मोजां आरो बेनि थाखायनो माने गुबुन गुबुन बाथ्राफोराव जों बेले बेजे जाबाय थानाङा जायखिजाया जोंनि बर'नि बबेबा मोनसे रिजनेल पार्टिया पावाराव फैबानो जाबाय आरो